ओइ लोगो हाय सिखारनो रोंला नामाब्रा मानसिफ्रालाय ओइ हमनानै थेलायाव सासे फज'फैदोलै ओइ फाग्लि दंफाव बयजोंबो अनजाथाव जालाय गोसोखौनो माबा बिरनाय नङा आंखौनो बिरनाय मोनबायहाय मा खालामनोबा बोसोर गोदानाव खेबसे रंजानायखौ गाज्रि दामोन आय' गाज्रि दामोन मोनबायलाय आंखौलाय गाज्रि सिखारोबा सिखाराबा नै जों फैबाय ओइ दंफाव सानस्रि सिखारदोहाय थांनोसै हाफां गुरब्लां सिब्लां थांदो नोंसा जोंहा सानस्रिजों आंजों गोसो गोरबोनि दुखु दाहानि खोथा रायलायनांगौ औ ना दंफाव लाजिबायलै आंनि गार्लफ्रेन्ड होननानै लानो होद गोमाबायलां थांसैलां र'लै मानसिफोरखौ थेलायाव गाखोहोदोना आं हारसिं हाजोबनाय नङा ओइ दस्ति सिखारदोब्रा मुझे पीना है पीने दो मुझे जीना है जीने दो मुझे पीना है पीने दो मुझे जीना है जीने दो आयौ लोंफेरैनि लोंनायनि फेनायबाथाय असदा जामारोलै नै सासेयाथ' एक्सपार्टखा माथो एक्सपार्ट मानसियानो हायावसो गोलैनानै थाबाय सन्थलाया ओइ दस्ति सिखारदोब्रा सिखारगोनलै थांनोसै आया मा जाखो बे एसे आंनो दावखोलायबाय एमाव रानिया गोसो जायो थुख्लाय हरनो अख्रांनि हाथरखि गोसो जायो थुख्लाय हरनो अख्रांनि हाथरखि माथो मोनदां हाला फोद्दा खांग्रांना माथो मोनदां हाला फोद्दा लुंख्रेंना आया मा जाखो बे एसे आंनो दावखोलायबाय एमाव रानिया जालालै सिखारनोसैलां गासैखौबो थिखां लाबोनोसैलां लोंनो हायाबा मानो लोङोब्रा ओरैनो बैसागुआसो बदना मोनो नायलालै लाजिजोब्बायलै आङो होद एसे मोखांखौ नायला आङो लानो थांदोंलै नाजुदां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय दाउ जाना बिरलांगोन आं अख्रां सायाव सना ओइ आंल' होनो गावहा आंखौबो लाफाहाय मा जों दे खनफिननि दाउ जाना बिरलांगोन जों अख्रां सायाव सना दाउआ लाजिया आगैया लाजिया मा जाबावगोनलै बिसोरजोंलाय गसाय मासि दावरावलै दे नारजि बुदां थाब लांदो एसे गिलिरबोलै आयो माराजा थां नोंसानि बाइकखौ लायथां सोलाबाखै साला बेफोरबायदि मुदारुसफोरनि थाखाय आंनि बाइकआ खालि गैयालाय गावनिखौबा माबायदिखा बेयाव माराजाया साला नों लाया ना र' आंनो लायनि ओइ नारजि बुदां आंनि दखनाखौ लाथ' दे आं दाहाय लांफैफिनगोन दोनैनोसै आं मुदारुफोरखौ आंनो दोनैनो नामा हाफां नों हाद्रायनाय नङादां नङा दा बिसानि बिमा बिफाफोरा दाय जागोन नों दोनैबा बेनिखायनो आं दोनैनि दे होमबा दोनैदो मा जाबावगोन लोङो मालाय थुक लोङोलै आयु हागौलै बिसोरबो मोजाङै लां दे हाफां औ जागोन बिसोरलाय दंफाव मायाव थांगासिनो दं जोंलाय माथो अख्रां सा बिरनाय बायदिसो मोनदों आंलाय औहाय माबा आथिंखौ खर' आथिंजों गाहैनाय बायदिसो मोनबाय एसे लोंनो लानानै ओइ सानस्रि नोंसानि न'आव सफैबाय आयौ सन्दलायालाय बहाथो थाबोखो ओइ दंफाव सानस्रि सन्दलायालाय बोरो जै जों
फाथालानो टाइम गैया बेफोरखौ सोर सनथला बे सोर सनथला आनैहाय आं नुफेराखैहाय सोर सनथला बेबा आयौ मा जाबावगोन बिसोरजों आइ सोमस्रि ओंखारदो नों साफाया नुफैबा रायगोन नोंखौ न'आव सफैबाय फात्ताखौनो मोनाखै आं है राया बोसोराव खेबसे रंजानायखौलाय मानो रायनांगौ जाखो है दा थांहाय लोगो बेयावनो थाबाय थागोन जोंहा मोजांथार मोनथारदों माथो हा बुहुम प्रिथिबि भ्रमण खालामनाय बायदि मोनलायथारदोंहाय है दुमफाव जाबाय दे सोमसिखौ ओंखारनो होदो सोमसि हनै नों साफाया फैगासिनो ओइ दुमफाव मोजाङै दंना बुहुमा हाबाब कर'नानि महामाया बोरै थानांगौ जाखो मोजां सामफ्रामबो कर'नानि दावराव सामफ्रामबो बन्द सामफ्रामबो थैदों मा जाबावगोनहाय आं दुखु मोनोहाय आं गाबनो ओंखारो मोनसे मोनसे जाबाय थायो बेरायनो थांनो सानबाबो बहाबाफोर थांनो नंबाबो आं दुखु मोनबाय मा आं गाबनोसै है जाम्बि बिदि ना थुदा थांनोसै नोंसोरनि न' दोनहैनोसै आं नोंखौ माइ लोंबासो दुखु दाहाफोरा ओंखारो आयौ आयौ मा जाबावगोनहाय ओमफ्राय बे सन्थलायालाय बहा थाबोखो दे थै आरो नायगिरफिननांसिगोनलाय बेखौ बोरै जाखो बोथोरा बन्द कर'ना है कर'ना दुखु मोनो है दुखु मोनो हाय दुमफाव सिरिथा मानसिफोर खोनागोन मानसिफोरालाय एसे एसेखौनो दाय जाखायो बोथोर गाज्रिखायसो दुखु मोनदों दा आंहा कर'नानि थाखायसो जाबाय दे जाबाय उनाव दुखु मोनबाय था न'आव थांग्रोनिथ' हाय दुमफाव ओंखारदो न'आव सफैबाय बे सन्थलाखौलाय बहा नायगिरबावनांगौ जाखो सानैखौथ' जेने थेने न'आव गारनानै फैनो हाबाय आरो बे सन्थलाखौ जारलासै है नागिरनांसिगोन उफाय गैया आयौ नालायावसो गोलैना थालांबाय होनबा जारलासो जागोनहाय मानसिफोरजोंबो हाय सन्थला सन्थला हाय मा दिस्टार्बलाय उन्दुनायाव हाय बे उन्दुनाय जायगा नामा बे नालासो सिखारदो बे नालासिमबो आं थांनोबो हाया बेखौ बुद्रुना लाबोनोबो र' लावथि मोनसे नागिरना लायनि आं जौ बयनिख्रुइबो गोजौ जौ लोंबाथाय जायो बयबो राजा जायो बयबो मोसा रावखौबो गिया सन्थला सिखार सन्थला सिखार होनदोंना मा दिस्टार्बलाय सन्थला मोजां मोनथारदों नामा कर'ना जानाय बोथोरफ्राव मा नालायाव गोलैना थादों नालायावलाय बोरै मोनहैखो जागोनलै आंबो मिथिया थालखौनो मोनासै आं बाइक सालायलांबाय थानायानो माला गलांखोथाय बियो थेलानिफ्राय बेनिखायनो आंनो दोनलांनो होननानै बुंदोंमोन उस्तारि मारियो मा होनखो नाजिबदां आंखौ उस्तादि मारिनायसो होनदों आं इसेबां हेल्प खालामनो नाजादों आंखौनो उस्तादि मारिनाय बुंबाय नाजिबदां दरखारबो गैया मा जालायबाय था नोंस्रा दस्ति सिखारदोब्रा बेनिखायनो जौफोरखौ लिमिटैसो लोंनांगौलै बेफोरबायदि लोंला जालाखायनो आं बानाय मोनो जौखौ लोंनाङा होननानैथ' बुंनो नागिराखै आंबो बाट लोंनानै बेबायदि जानाया बिराद गाज्रिबो नुयो आरो गावनि देहानि थाखायबो खहा दानि सेंग्राफोरखौलाय माथो बुंनोब्ला नारजि जौ लोंनायखौ फेशनसो खालामना लाबायलै जायनो बांसिन जौ लोंनो हायो बेनो बांसिन दादागिरि बेनो बांसिन फेशन गोनां बायदिसो जाबायलै नों आं बुंनायखौ रावबो मानिया गावबागाव जानानै जागोन फस्थायगोन उनावसो मिथिगोन दे बाद होदो उफाय गैला सन्थलाखौ लायनोसै कर'ना जानाय बोथोरावबो जाद जालाबाय थायोलै थौ उफाय गैया